गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों। आं नोंथांमोनजों बेखौनो रायज्लायनो लाना फैदों। नोंथां बाथ्रा बेनो, नोंथांमोनाथ' मिथिबाय जानांगौ। माखासे नोंथांमोननि फिननायखौ आं होनो लाना फैदों, नाथाय होमब्लाबो माने जारिमिन बायदिसो जोंनि माबाया बर' हारिया। बेखौनो आं दा बुंनोसै। जोङो ना ससियेल मिडियायाव जेसेबांनाखि जों नुगासिनो दङ, माने सोरनिबा गोरोन्थि मावनाय, सोरनिबा मोजां मावनाय, सोरनिबा बायदि रोखोम जानाय आरो सोरनिबा बहुद बायदि बायदि आरोना। होमब्लाबो जों माखौ नायनो थाङो, जों ससियेल मिडियायाव जोंनि बर'फोरखौ आरो जोंनि बर'आ माब्रै डेभेलप जादों, जोंनि बर'आ माब्रै उसुबिदायाव दं, जोंनि बर' आरो माब्रै सोलिना दं, जों माने जोंनि हारिनि माखासे फेसबुकखौ नाय बा भिडिअखौ नाय जों मिथि मोनो। माने जोंनि बर'नि हाल साला बिदिसो होननानै जों मिथि मोनगासिनो दं। जों बुजिनानै लायो। होमबा नायदो, खायसे माने बे ओरैबायदि माने थांगोन बाहेराव, बेयो न'नि थाखाय प्रब्लेमनि थाखाय आरो गावनि असुबिदानि थाखायबो बिदिनो कम्पानिफ्राव मावनोसै, फैसा मोनो होननानै फैसानि लबाव थाङो। आं फैसा खामायनानै बिदि होननानै न'आव बिदि माबा खालामनानै माने बेफोरबायदि गोसो मिजिंजों थाङो आरोना। नाथाय सिख्लाफोरनि गेजेराव बांसिन गाज्रि नुदों। आंबो थायाखै नङा, आंबो चेन्नाइआव 10 बोसोरसो आंबो थादों। नाथाय जोङो बर'नि गेजेराव मा नुदों, माखासे बिसोरनो जायफोर माने गोसो थौले, दा जाय गोसो थौले माने बाहेरायाव थांनानै सोर मा खालामहैयो, माने गावनि गोसो बादि माने बिमा बिफाया नुला, माने गामिनिफ्राय थांबाय, बिमा बिफानि मेगन गोजान जाबाय, बर' गामिनि गोजान जाबाय, बाहेरायाव थांसिगोन। बिदिनो माने गावनि ड्रेसखौ सिफायना गुबुननि ड्रेसखौ गाननानै टाउन सहराव बेरायनोसै, गोसो खुसि बायदि जि मडेल बेखौनो दिन्थिनोसै। नाथाय बिदिनो सोरजोंबा गुमुर मोनबा, सोरजोंबा मोजां मोनबा माने गोसो बायनानै सोरबा थाखाजों गेलेनाय, सोरबा एकदम मोजांजोंबो थांदों, सोरबा आं बेखौ हसाबो मोजां मोनमारो होननानै बेफोरबायदि माने गोसो थोथायदोंबो गुबुन जाथिखौसो लानानै आरोना। नाथाय जोंनि बर'जोंबो खायसे दं, नाथाय खायसेया गुबुन जाथिखौ लानानै। दा बिसोर गुबुन जाथिखौ लानानै दिनै जोंनि बर'नि कालसारखौ मा दिन्थिगोन, दिन्थिनो हायाना। बेखायनो बेफोरबायदि माखासे बाहेरायाव थांनानै थानाय मानसिफ्रा बेफोरबायदि अबस्था खालामना लायो। खायसे गावनि हारिखौ गारनानै आरो नंखायैनो कम्पानिफ्राव मावलाबायनानै माखासे गाज्रि हुदा, माने गावनि ड्रेसखौ गाना गुबुननि ड्रेसखौ गाननानै माने गावखौ बहुद गेदेर साननानै माने गुबुनजों बेफोरबायदि बेफार गेलेग्रा मानसि दं आरो। दा बिसोरो माने गावसोरनि हारि, माने बर' हारिखौ सानोबा, कालसारखौ सानोबा बिदि नङा। जों फैदों न'नि थाखायबो, नाथाय जों हारिनि थाखायबो फैनाय बादि जायो। मानो होनब्ला जों बर' होनना जों सिनायजादों, जों बर' होनना जों बर' रावजों सालायदों। नाथाय बेफोरबायदि गुबुन हारिखौ मोजां मोननाय आरो गोबां गाज्रि हुदाजों इन्जय खालामनाय, जोंनि बे माखासे जोंनि बर'नि समाजाव माखासे बिदिनो सोलिगासिनो। माब्रै होनबा सोलियाखै, आजिखालि गोदो मिथियामोन, सोरबा माने बाहेरायाव थांनानै मा जादों मा जाया रावबो मिथियामोन। आजिखालि मबाइलनि मुगा, आजिखालि मबाइलनि मुगायाव हरिकेसे माने केमेरायानो मेगन जाना फैदों दा। माने नङैखौ थगायनो हाला दा, नोंगौखौसो खिन्थागासिनो दा। बुंनाय जादों ओमफ्राय फोसाबनांगौबो जादों। खिन्थु बेनो माखासे रावा दा जाखिनि गुबुन हारिजों मोजां मोननाय, माने गावनि कालसारखौ साननांगौ आरो। आंहा बर' राव दं, आंहा बिमा बिफानिफ्राय बर'निफ्राय जौगानायखा, आरो हय बर'नि रावजों लेखा फरायदोंमोनबो बा फरायाखैमोनबो, होमब्लाबो नों सासे बर', नों सासे आइजो हिनजाव, माने आइजो हिनजावा जोंनि बर'खौ हारिखौ फेहेरग्रा, बेखौ आं बुङो। नाथाय गुबुन हारिजों थांनानै बै गुबुन जाथिखौ फेहेरहैनाय जाहैयो। दिनै आइजोआ जोंनि बर' हारिनि थाखाय गोनांथार। दिनै जोंनि गोनां होननानै जों नोंसोरखौ बुंखायो, जोंनि बर' आइजोआ जोंनि गोनांथार। दिनै बेखौ लानानै बुंनो सानो, दिनै गुबुन जाथिखौ लाहैनाय बेसेबां मिस्टेक, आरो गावनि जाथिखौ लानानै दिनै न'खर दानानै गथ' गथाय खाङोबा बेसेबां गेदेर। दा बेनो बेफोरबायदिखौ माने जेन गुबुननि हारिखौ मोजां मोनो, गावनि हारिखौनो मोजां खालामनो नाजायो आरो फेहेरनो नाजायो। जों बर' नालाय जों बर'यैनो थानांगोन। नों आंहासो खैफोदखौ नुदोंब्ला जोङो फोसाबनांगोन, बैबो सासे सोरबा खैफोदखौ नुदोंबा बेबो फोसाबनांगोन। जों हारसिङै रावबो बर'खौ फोजौनो हाया आरो दानो हाया। नोंनि मोजां, बैनि मोजां, बैनि मोजाङावसो जों गासै बर' हारिखौ जों दानो हागोन। दिनै मोजांखौ जों दिन्थिलांनो हानांगोन। आरो जिखिनि दा बे गाज्रि समस्याखौ नुबाय थादों, दिनै नों मोजां जानानै दिन्थियोबा बे गाज्रि समस्याबो दिनै बेफोरबायदिया पस्ट फैनाय नङा। बेखायनो जों बेसेबांखिनाखि जों मोजाङै थायो, जोंनि लाइफआ बेसो। दिनै नाय गुबुनखौ मोजां मोननाय आरो गावखौनो बरबाद खालामना लानाय, बायदि रोखोमनि आरो गाज्रि हाल सालाव थांनाय, बेफोरबायदिखौ नागारना सानना लानांगौ जे गावनि गोरबोआव आं बर' सासे, नोंहा मोन्थाय दं। जों गासैबो बर'आव जोंहा मोन्थाय दं, जों फोसाबनो हायो। नोंनि मोजांखौ साननाया नोंनि गासैखौबो मोजां खालामनो हागोन। आरो
नोंनि जिखौ हास्थायदों हारिखौ मोजां खालामनो नोंनाव मोनसे गोदान हारिनि मोनसे आइडिया फैगोन दिनै नाय तामिलनाडु बादियाव नाय दिनै बेसेबां डेभेलप जागा बेफोरो दिनै इसोरनि फिल्मफोरखौ नायलाय साउथनि बे तामिलफोरनि फिल्मखौ नायलाय माबादि सर्ट सिस्टेम नुयो दिनै बलिउडआ वेब सिरिजजों थानो समाया ओरैबायदि फिल्म बानायो बिसोरो नाथाय बे बाख्नायनाय नङा बुंनाय राव माने हारिखौ जोंबो बेफोरबायदि लाबोनो हानाय जोंनाव मोनसे स्मार्टलि काहानि स्मार्टलि जोंनि बर' हारिया बिदि जानांगौ होननानै मोनसे स्ट्रं माने खालामनाय जोंनाव बेफोरबायदि मोनसे आइडियाखौ लाबोनांगौ दिनै बेखौनो सानो दिनै मोनफ्रोमबो खामानियाव जोंनि बर'आ दासिमबो डेभेलप गैया होननानै आं नुहुरो आरोना माने बेफोर जाहोनफोरखौ नुनानै आरो दासिमबो स्ट्रेटै सोलिगासिनो गाज्रि माखासे आरो माखासे मोजाङै सोलिगासिनो होमब्लाबो माने बहुद दाबो डेभेलप जायाखै माने दासिमबो जाखायाखैनो दिनै होमब्लाबो जों साननो हाजाया डेभेलप जायाखैना डेभेलपखौबो साननाबो लानांगोन जोंनि गोसोआव दिनै माखौ जोंनि गोसोखौ फेदेरनांगोन जों बर' हारिखौ नों आं खौसेबासो जोङो गासैबो मोजां खालामनो हानाय होमब्लासो जोङो बर'खौ जों मोनसे मोगथां महर जोङो फेदेरनो हायो खिन्थु नोंथांमोना जोंनि बुंनायखौ खोनासंनानैल' थागोन जोंनि खोनासंनायखौ माने नंगौ नङा होननानै नङाबा नङा एसे डिसलाइक खालामो नंगौबा नंगौ लाइक खालामो बेफोरबायदि समस्या खालामो माने डिसलाइक माने बुजियो लाइक होदों नंगौ दिनै बेबायदि लाइक होनायजों लोगोसे नोंथांमोन बेखौनो आं बुङो डिसलाइक होग्रायाथ' गैला माने बेफोर मोनसे गोसोनि साननाय लाइक होनायजों लोगोसे बेखौनो बुङो नोंथाङा बे आंनि राव बुंनायखौ नों मोजां मोनदों बिदिनो जामारनांगौ होमबा जोङो बयबो साननांगौ जे नोंथांनावबो मोनसे आइडिया फैदों हारिनि थाखाय मोनसे खामानि मावनो बा मोजांनि थाखायसो आरोना मोनसे आइडियाजों मोनसे टेक्न'लजिजों बेफोरबायदि रोंगौथिखौ माने हारिनि गेजेराव लाबोनो माने बेफोरबायदिसो नाजानांगौ माने रावबो फावसायनो गोनां थानो गोनां नङा मोजाङाव लाबोनोसो आवगायनांगौ आरोना बेफोरबायदि आंनि साननाया दासिमबो माने डेभेलप नुवाखै जे गाव गावनि थाखायल' माने जेंनाखौ सोमजिना लादों गाव गावनि थाखायल' माने दा दावराव दावसि जादों माने बेफोरबायदिबो समस्या नुनो मोनगासिनो नाथाय जों सानदों दानि नैबे समस्या लानाय माखासे जोंनि बर'नि दा बिटिआर मोननायजों लोगोसे दा इलेक्सनबो जाना फैदों दा बिटिआराव सोर गसंगोन दिनै बेफोर मोनसे समस्या दा बिथांमोना जायफोर गसंगोन दिनै बेफोरबायदि माखासे जोंनि गिदिर गोलावफ्रा जुदि बेफोरखौ नाहरनानै जुदि मोजां खालामोबा जोंबो जोबोद गोजोननाय मोनहरो आरो जों बर'फोराबो बयबो मोजांखौनो नागिरगासिनो दंखायो बेखायनो मोजां जायो जाय इलेक्सनाव देरहायो बे बिथांमोनानो नायबानो जाबाय आं रावनिबो गाज्रिखौ बुंनो थाङा आरो मोजांखौ बुंनो थाङा माने बै बिथांनि लोगो जानायनि खोथा नङा आंनि गेजेराव बुंदों जों जाजानो लुगैनाय जोंनि मोनसे बे इउटुबनि गेजेरजों बुंनायसो आरो माखासे जों ससियेल मिडियायाव नुनाय जोंनि बर'नि हासारखौ नुनायसो जों बेफोरखौ बुङो आरोना जोंबो नोंथांमोननि सायाव जों माने बुंनो थाङोबा नोंथांमोननि सायाव खर'आव माने मा होनो माने टेनसन जानायबो माने मा बुंगारब्राबो होननोबो साननाय फैनो हागौ माथो जों माने साननाय नुनायखौ जों बुंदों दा गासिबो जोंनि माखासे बर' इउटुबारफोरानो दा बेफोरनि जोंनि माने एफा उन्दै मानसिफ्रानो दा जोंनि मोजांखौ लुगैनानै दा बिसोर पस्ट खालामगासिनो माब्रै दिनै सासेनि प्रब्लेम जानायखौ दिनै भिडिअ पस्ट खालामदों जुदि बे जायामोनब्ला रेकर्डबो खालामनाय नङामोन आरो बे जायामोनबा मोजाङैनो जोंनि समस्याखौ नुगौमोन नाथाय बेफोर गाज्रि समस्याखौ नै बिदिबायदि बिथोर सिं बेफोरबायदि सोलिबाय थानायखौ दा फेसबुकआनो जा इउटुबानो जा दा बुंगासिनो फोरमायगासिनो आरो मोजां जाजानो लुगैनाय नाय आसरित जों जेसेबांनाखि बर' इउटुबार दंना गासिबो हारिनि थाखाय बुंगासिनो दं सोरबा रस्टिंजों सोरबा गोबां कमिटि माने शुटिं भिडिअ बानायनानैबो फिल्म बानायनानैबो बुंगासिनो नाथाय नायदो बेसेबां दिंग्रायनो गोनां बाथ्रा दिनै जेसेबां ससियेल मिडिया दिन्थिदों गासैबो जोंनि बर'नि समस्यानिफ्राय माखासे गाज्रियाव थानायखौ माने बिदिनिफ्राय बोखांनांगौ माखासे गाज्रिफोर दिखौ होमबासो लाजिगोन आरो बेफोरबायदि आरो हमनानैबो बेफोरबायदि मानसिखौनो बुनाबो दिन्थिनो हानाय जानांगौ आरो हमनोबो हानाय जानांगौ बिदिखौ मिथिबायना होमबासो माने हमना बुनायफोरखौबो आजिखालि जोंनि इउटुबाव हाया बिदि बुनाय माबानाय आगारनो नाथाय बहुत मोनसे प्रब्लेम समस्याबो नुजायो ओंखायनो फेसबुकआव दा आजिखालि हायो बुनायफोरखौ माने गोरोन्थियाव बुंनाय जादोंमोन बेखौ रोखा मिथिना बुनांगौ बेखौ आं लाइक होयो मानि थाखाय होमबासो सुद्रायगोन बुबाबो माने सुद्रायगोन खायसे गिनाय फैगोन बुनायफोरखौबो दिन्थिना होनांगौसो भिडिअ आंनि थाखायथ' माखासे खालि गाज्रिखौल' दिन्थिबाय थायोना जायफोर गाज्रि मावदों बिसोरखौ बुनो मोन्दोंबा सुट खालामनानै आगारनोसो होनांगौ सोलिबाय थानाय बे जोंनि गाज्रि समस्याखौ जों माबोरै फोसाबगोन सानलायदो माखासे फिसा माने समस्या नुयो आरोना माने साननाय फैयो गोसोआव गोबां बायदि बेखौनो आं बुंना दोननाय जाबाय नोंथांमोननिसिम गोजोन्थों।